खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे खालामनायनि मोनसे जर'खा खौरां। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि बिटिसिनि गाहाय खुंगिरि थामहिनबा बिटिसिनि सिइएम हाग्रामा महिलारी बिथाङा रायजोनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांनि मुंखौ लानानै गोबां खेब बाथ्रा बुंदों। थामहिनबा इउजि सोदोबखौ लानानै एबा इउजि मुंखौ लानानै जा उरखावगोरा ब्रह्म बिथांनि मुंखौ लानानै गोबां खौरांनि गेजेरजों लोगोसे माखासे माने मेल मिटिंआव गोबां इउजि ब्रह्म बिथांनि मुंखौ लानानै माखासे माने अरजाथावै बाथ्रा बुंनायखौ बे समाव गिबि खेबनि थाखाय रायजोनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ मख'जाथावदि एबा नोंथांमोना मिथिगौदि इउजिनि आबुं मुंखौ आन्डारग्राउन्ड होननानै बिटिसिनि सिइएम हाग्रामा महिलारी बिथाङा बुंबोबाय थादों आरो बिथांनि जा हाग्रामा महिलारी बिथाङा जा इउजि ब्रह्म बिथांखौ आन्डारग्राउन्ड होननानै जा अजद होननानै बाथ्रा बुंबोबाय थादों। बे अजद होनाय जा आन्डारग्राउन्ड बुंनानै जा दान्थे बिदान्थे खालामबोबाय थानाय बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बे समाव गिबि खेबनि थाखाय फिनजाथाय एबा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मा बुंदों बिथां मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा इउजि ब्रह्म बिथांखौ आन्डारग्राउन्ड होनना बुंनाय बाथ्राखौ लानानै मा फोरमायदों आरो बिथाङा फोरमायदों दि हाग्रामा महिलारी बिथाङा बेबायदि बुंनाया मोजां जायाखै एबा बेबायदि बुंनो नाङा। मानो होनना बुङोब्ला बिथाङा माखासे माने बिदिन्थि लानानै बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनिसिम खावलायदों एबा बाथ्रा बुंदों। बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे समाव कंग्रेसनि गाहाय दैदेनगिरि गौरब गगैजों लोगोसे गोबां कंग्रेसनि दैदेनगिरि अखिल गगै बिथांमोनखौ गोबां माने बाथ्रा बुङो, नाथाय बिथांमोनखौ डाङरिया बायदि मान होनानैसो बिथांमोननि सायावहा दान्थे बिदान्थे जायो होनना बुंदों। नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा बेबायदि बुंनाङा होननानै बे समाव खावलायदों मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला इउजि ब्रह्म बिथांखौ एबा बिथांनि मुंखौ लानानै जा आन्डारग्राउन्ड होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंबोदों बेखौ लानानै माबोरैहाय बिदिन्थि होनानै बाथ्रा बुंदों मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांनिफ्राय आबुङै जों खोनासंदोना लादोनि। স্যার হাগ্রামা মহিলারে এটা কথা বারে কলিয়ে থাকে যে ইউজি ব্রহ্ম মানে আন্ডারগ্রাউন্ড, এইটো কি চরম অপমান করা হয় না নেকি? নাই এইটো নাপায়। যিবিলাক শিক্ষিত মানুহ আৰু পাব্লিক লাইফত থকা নেতৃত্ব দিয়া মানুহ এইবিলাক ক'ব নাপায় উপলন্য কৰিবলৈ। কাৰণ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আজি কংগ্ৰেছক আক্ৰমণ কৰে, ৰাহুল গান্ধীক সন্মান সহকাৰে নাম লৈ পেলাই ৰাহুল গান্ধী বুলিয়ে আক্ৰমণ কৰে আৰু অসমৰ গৌৰৱ গগৈ এনেকৈ উপলুঙা কৰি কোৱা নাই। তেওঁৰ এটা স্বভাৱ আছে এইটোৱেই, মানে মই এইটো লৈ পেলাই ইমান চিন্তাও নকৰোঁ। কিন্তু এইটো নাপায়, এজন তেওঁ মুৰব্বী হয়, কনষ্টিটিউচনেল হেড হয়,